रासियानि व्लादिमिर पुतिन बिथांनि इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिकानि सायाव मोनसे जोबोर गिदिर एक्शन बिथाङा ओरैबायदि मोनसे गिदिर एक्शन लादों 900 सुबुंफोरखौ इउएसएन सुबुंफोरखौ रासियायाव फैनायनिफ्राय बेन खालामदों हाबनो मोनि खालामदों भिसाखौ बेन खालामदों ज' बाइडेन बिथांजों लोगोसे एन्टनी ब्लिंकन फरेन मिनिस्टार अफ इउएसए बिथांजों लानानै 900 सुबुंफोरखौ रासियायाव फैनायनिफ्राय बेन खालामदों आरो बे 900 सुबुंनि मादाव दं खौरांगिरिबो दङ सैनिक अधिकारिबो दङ उकिलबो दङ राजनेताबो दङ सीईओसबो दङ बिजनेसमेनबो दङ संसदबो दङ पत्रकार बायदिसिना बेबायदि गासैबो बिथिंनि सुबुंफोरखौ रासियायाव फैनायनिफ्राय बेन खालामदों बे मोनसे गिलुबाल एक्शन आरो मैया नुनो मोन्दोंमोन गुगोलनि सायावबो एक्शन लादों व्लादिमिर पुतिन बिथाङा बेबायदिनो आमेरिकानि सायावबो लासै लासै रासिया एक्शन लागासिनो थादों 900 सुबुंखौ बाइडेन आरो एन्टनी ब्लिंकेनखौ लाफानानै 900 सुबुंखौ रासियायाव फैनायनिफ्राय बेन खालामदों बेखिनियाव मोनसे लाजिनांथाव दुखुनांथाव खौरां ओंखारनानै फैलायबाय आरोबाव सासे गोमालायबाय खारलायबाय बेबायदि बुंगोन राङापारा सारिदुवारनि निर्जित बसुमतारीनि अनजालि बिसि पिंकि ब्रह्मआ गोमानानै दं जाहैबाय थांनाय 18 मे खालिनो फुंनि 10 बाजियाव गोमानानै दं जाहैबाय मबाइलखौबो लानानै थांदों मबाइला खनफाबा अन जायो खनफाबा अफ जायो बेबायदि बुंदों आरो लोगोसे बिथांमोना गुवाहाटीयाव खामानि मावनो थांदोंमोन जाहैबाय आरो बेवहायनो गोमादों बेबायदि बुंदों आरो पिंकि ब्रह्मनि न'आ जाहैबाय अदालगुरि जिल्लानि 1 नं जलफुख्रि गामि निर्जित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंनाय बादिब्ला बिथाङा बिथांनि बिसिखौ बोजबनानै लाफिनगोन मोजाङै मोजां फैनायखौ लुबैदों बिथाङा जेरावखि थाया मानो मोजाङै मोजां फैजानायखौ लुबैदों बोजबनानै लाफिनगोन बेबायदि बुंदों दुखुनांथाव लाजिनांथाव सानफ्रोमबो बेबायदिल' नुबाय थायो आरो बिथाङा मोनसे हेल्पलाइन नाम्बारबो होदों आरो बिथाङा गावनि मोनसे फन नाम्बारबो होदों हेल्पलाइन हिसाबै 9954250745 बे नाम्बाराव कल खालामनो खिन्थादों जाहैबाय सोरबाफोर बहाबा जुदि नुयोबा कल खालामनानै खिन्थाहरनो थिनदों बिथाङा आरो बिथाङा बोजबनानै लाफिनगोन होनदों स' पिंकि ब्रह्म बिथाङा दा बहा दं मिथिनो मोनाखै थारैनो पुलिसनो जुदि जनायोबा पुलिसा बेखौ जोबोद थाबैनो हमगोन खारन मबाइला जिहेतु अफ अन जाबाय दं नालाय बिथांखौ हमनो बांद्राय टाफ जानाय नङा आं बेबायदि बुंगोन स' सानफ्रोमबो दुखुनांथाव लाजिनांथाव बेबायदि जागासिनो थाबाय नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिरदो आं गिबियावनो बर' खौरां आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोबाय आंनि गामिया राङापारा सारिदुवार आंनि हिन्जावा गोमानानै दङ नामा पिंकि ब्रह्म गामिया 1 नं जलफुख्रि डिस्ट्रिक्टआ उदालगुरि जोङो एखेराहे गुवाहाटीयाव खामानि मावनो होननानै थांदोंमोन जोङो ओमफ्राय 18 तारिख खालि फुंनि 10ता बाजिनिफ्राय गोमादों मबाइलखौबो लांफादों ओमफ्राय मबाइला अफ अन खालामबाय थायो ओमफ्राय आंनाव फनबो खालामाखै बेनिफ्राय आङो दा रिकुवेस्ट खालामो मोजाङै फैफिन न'आवहाय आङो बोजबना लाफिनगोन आरो